दिनै समबार बाराय मार्च दाननि 21 अक्ट' फुंबिलिनि गोथार गाहाम हामलायनाय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। केके लाइभ कालेक्सन बड' निउसनिफ्राय। अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम, लाइक खालाम। गाहाय रादाबाव दङ, पाकिस्ताननि गाहाय मन्त्रि इमरान खाना भारत हादरखौ बाख्नायनानै बुंहरदों, भारत हादरा दावहानि समावब्लाबो आरो बे कर'नानि समावब्लाबो गावनि हादरखौ जौगानायनि थाखाय मोजां डिसिसन लादों। गावनि हादरखौ जौगाहोनो थाखाय भारतखौ आमेरिकाना प्रतिबन्ध खालामदोंब्लाबो भारताव थाव लाबोनो थाखाय डिसिसन लानाया बे मोजां गावनि हादरनि थाखाय खौरां होननानै बिथाङा भारत हादरनिसिम बाख्नायहरदों। बिजिनि दख'रा आबसुनि दैदेननायाव आफादगिरि मिजिं दैमारिनि दैदेननायाव थुनलाइ आड্ডा मेल खुंनाय जादों। बेवहाय गाहाय आलासि महरै डक्टर गोगोम ब्रह्म कछारिया नुजाथिनानै बुङो दि बर' हारिनि थुनलाइ आरो हारिमुखौ जौगाहोनोब्ला गासै बर'फोरनि हेफाजाब आरो थुलुंगानाय नांगौ होननानै बयखौबो बिथाङा खावलायनायजों लोगोसे बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। दिल्लीनि गिबि मन्त्रि अरविन्द केजरीवालआ बिजेपि सरकारखौ सोंखारिनायजों लोगोसे बिथाङा मैया खौरांनि गेजेरजों बुङो दि जों आम आदमी पार्टीआ पान्जाब रायजोआवहाय सरकार दानानै खामानि मावजेननो हाबाय। नाथाय बिजेपि सरकारा मोनब्रै रायजोआवहाय देरहादोंब्लाबो बिथांमोनहा दासिमबो सरकार दाफुंनो हायाखै आरो माब्ला खामानि मावगोन होननानै बिथाङा खौरांनि गेजेरजों बिजेपि दोलोखौ सोंखारियो। दा काश्मीर फाइल्स बिबेक अग्निहोत्र रिलिज खालामनाया दिनैसिम 11 दिन जाबाय आरो बिथांमोनहा 180 क्रर खामायनो हाबाय होननानै फिल्म फायारनि गेजेरजों बिथांमोनहा बुङो दि आरो बाहुबली 2 खौबो बारनानै बिथांमोनहा रेकर्ड आवग्रिनो हागोन होननानै खौरांनि गेजेरजों मिथिहोयो। आसामनि रायजो दलनि MLA उकिल गगैआ बिजेपि दोलोनि हेमन्त बिश्व शर्माखौ सोंखारिनानै बुङो दि फैगोन 31 मार्चआव जागोन आसाम लकसभानि एसेम्ब्लियाव देरहानो थाखाय बिथांमोनहा गुबुन दोलोनि भट बायगासिनो दङ, सेटिं खालामगासिनो दङ होननानै उकिल गगैआ हेमन्त बिश्व शर्मानि सायाव अजद दैखाङो। चिरां जिल्लानि 14 नं दुवार ब्लकनि गोदान आफाद दानाया मैया जानानै थांबाय। बेयावहाय गासै हाबाफारिखौ रिक्स लानानै बारग' एमसिल निर्मल कुमार बसुमतारिया खुंफुंनानै होयो। बेवहाय आफादगिरि महरै बिथु मुसाहारि आरो गाहाय नेहाथारि हिसाबै निखिल बरगयारि बिथांमोनहा मैया गासै दोलोआव गोदानै सायख'जानाय सुबुंफोरा शपथ ग्रहण लानानै एरियानि गासै खामानिखौ मोजाङै मावलांगोन होननानै बिथांमोनहा समायखिरा लायो। मैया गवानि जवाहरलाल नेहरू स्टेडियामाव जानाय आइएसएल लीग बादायलायनायाव हायद्राबाद FC आरो केरेला ब्लास्टार्स मोननैनि जरदार बादायलायनाया द्र' जाबाय थायो 120 गेलेनायावबो। उनावहाय द्र' जाबाय थानायनि जाहोनावहाय बिसोरखौ टाइब्रेकार होनायनि उनावहाय हायद्राबाद FCआ देरहासार जानो हायो आरो बे हायद्राबाद FCखौ देरहासार जानायनि सासे गाहाय थांखिया सासे बर'नि बिसा हलिचरन नार्जारिनि गोहोम दं होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो आरो बियो इतिहासाव बा जारिमिनाव मुं दैखांनो हाबाय होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। पाकिस्तान हादरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, भारतनि दुश्मन हादर पाकिस्ताननि सिलाइ गुलि दोनग्राया गावसिनि जे टेस्टिं खालामनायावनो अर नांनानै गासैबो सय हांगार जाबाय होननानै जोङो मिथिनो मोनो। बियो पाकिस्तान हादरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। सासे केरेला इडुक्की जिल्लानि 79 बोसोरनि हामिद बwraiya गावनि फिसाज्ला आरो बिहामजो आरो फिसौजोफोरखौ सावथारनानै बुथारदों होननानै जोङो मिथिनो मोनो।
बे जाथायखौ गासै केरालानि सुबुंफोरा सोमोनांदों होननानै जों खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जायो। पिसाज्लानि मुङा महम्मद फैजलमोन 45 बोसोरनि, बिहामजोनि मुङा सेबामोन 40 बोसोरनि, मिरम बिसौजो 16 बोसोरनि, आसना 13 बोसोरनि बिसौजो। दा बे लम्पट बोरायखौ एरेस्ट खालामबाय होननानै जोङो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जायो। थांनाय गुवाहाटी सिटियाव विक्की गुप्ता मुंनि सुबुंखौ पुलिसफोरा अननाय खानाय दाय गैयालासेनो हेरेसमेन्ट खालामनायनि जाहोनाव बेखौहाय जेलाव दोनदोंमोन आरो दा बेखौहाय आसाम सरकार आरो पुलिसफोरा हगारसिगोन होननानै जोङो खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। आरो जाय दाय गैयालासेनो इनाय अनागारै हेरेसमेन्ट खालामदोंमोन बे पुलिसफोरनि सायावहाय एक्सन लागोन होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। जम्मु आरो काश्मीराव मोनसे गुदुं खौरां। बबेबा मोनसे मिथिमोनै आफादा CRPFनि केम्पखौ गाग्लोबनानै सानै जवानखौहाय जखम खालामनानै गालांदों। बबे आफादनिफ्राय गाग्लोबदों दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो बे जवानफोरखौ दा हस्पिटालाव भर्ति खालामनानै फाहामथाय सुबिदा होगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोनो। बिटिआरनि तामुलपुर 4 नं दाङारगाव गामियाव मोनसे मुगैथाव जादों। गावनि बिसियानो गावनि बिसायखौहाय रुवाजों दानख्लाबदों होननानै बिसिनि मुङा दिकी माया अधिकारी आरो बिसायनि मुङा डन बाहादुर अधिकारीमोन। उनाव जाथायखौ नखरनि खाथिनि सुबुंफोरा मिथिनानै दिकी मायाखौ गय बिफाङाव खाख्रबनानै पुलिसफोरनो गथायबाय होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। बे घटनाया बिसाया सानफ्रामबो बिसिखौ रायबाय थायो आरो असान्ति खालामनानै बुबाय थायो, बिनिखायनो बेबायदि दानख्लाबनो गोनां जादों होननानै जोङो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनो। मोनसे मुगैथाव जाथाय राजस्थान रायजोनि धौलपुर ओनसोलावहाय सासे हिनजावा गावनि फिसाय आरो फिसाजोफोरखौ लानानै फोथारबारिनिफ्राय खामानि मावनानै न'सिम फैबाय थानाय समावहाय 6 जन दुथांफोरा हमख्रबनानै बुख्रुब बुसि खालामनानै बिसाय आरो फिसाजोफोरनि सिगाङावनो जिनाहारि खालामदों होननानै जोङो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जायो। उनाव पुलिसफोरा मिथिनानै बिसोरखौ एरेस्ट खालामबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बिसोरनि मुङा लालु ठाकुर, धन सिं ठाकुर, बिपिन ठाकुर, महित ठाकुर, सचिन ठाकुर आरो लकेन्द्र सिं ठाकुर। बे जोबोद मुगैथाव बाथ्रा आरो बेबायदि जाथाया जाबोगासिनो दङ। जों मिथिनो मोननाय बायदिब्ला बेवहाय गोबां गाहाय थाखोनि सुबुंफोरखौहाय नासयो होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बेबायदि खालामनाया जोबोद मुगैथावथाव समाजनि थाखाय। बेजों लोगोसे दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। गोजोन्थों।